खुलुमबाय बिदिनो लागासिनो दङ खामानिया जाहैबाय जोंनि सनापुर प्राइमारिनि सिबिसालि बियो दा बे सिबिसालियाव बुंनांगोन जोंहा जोंनिनो मानिजाथाव रबि नार्जारि बिथाङानो जोंनो खोब मदद सहाय होदों बेनि थाखाय जों साबायखर होनांगोन दा बेजों लोगोसे बिथाङा बिजाथि गसंदों जोंहा रबि नार्जारिनि बिजि इसा बसुमतारी नार्जारिया दा बेखौ लानानै माखासे जोंबो जा जोंनो मदद सहाय होनाय हिसाबै जोंनो मददखौ होखानांगोन बे हिसाबै आसा खालामबावदों जाहाथे जोंनि जिबागं गामिनि बे प्राइमारि बेखौ उननि समावबो जाहाथे आरो मदद सहाय होनानै बे सिबिसालिखौ मोजां महर नुहोगोन बा आबुङै जाफुंहोगोन बेखौ आं बेखिनियाव प्राइमारिनि आफादगिरि जानानै बेखिनिखौ आं बुंदों। रबि नार्जारिनि बिसि इसा नार्जारि बे जा जि बेखौहाय बानायगासिनो दं इयुनावबो बेफोरबायदि खामानिखौ मोजाङै मावलांगोन होननानै नोंथांमोनहा बेसेबां फोथायनाय दं? दाथ' जों एसेबाबो फोथायनाय दं मानो होननानै बुङोबा जों बुंनांगोन जायनि थाखाय जोंनि जिथुनाखि सनापुर पन्सायत बे पन्सायतनि गेजेराव जोङो मोजां बिसारथि मोननो हायाखैमोन दा जों बिथांनि जे कमेन्टनि सायाव जों खोब एसे मोजां फोथायनाय फैदों जोंनि जायनि थाखाय जों सनापुर प्राइमारिनि गेजेराव जों बे गेजेर खलबाव एखेबारे आनडेभेलप जानानै दं बेनि थाखाय बिथाङा जुदि गावनि साननायखौ आबुङै जाहोनो हायोबा जथेस्थ' जोंनो डेभेलपखौ लाबोगोन बेखौ जों आसा खालामनाय दं। दा रबि नार्जारिनि बिसिनो रायजो राजाफ्रा 100% भटखौ होगोन होननानै सानो नामा? बेयाव जों बांद्रायखौथ' बुंनो हालिया अब्लाबो जों फोथायनाय दं आरोखि माखासे रायजो राजानिफ्राय बिथांखौ माने देरहासारगोन होननानै बेयाव जों एसेबाबो फोथायनाय दं आरोखि। जा रबि नार्जारि बेनिनो आंगो बिसि इसा बसुमतारी नार्जारि नामा दा बेनि आन्दाराव जोंखौ दिनै गावनि बिसिखौ मेम्बाराव देरहाहोनो थाखाय रायजो राजानि सापर्ट नांगौ हिसाबै जों गामियाव बा नारेंगुरियाव फैनानै जोंनो नैबे अनसुंथाइखौ होदों माने दा बर्थमान सिगाङाव देरहालांनाय राजनितिकनि हान्जाफ्राबो लिडारफ्राबो माने लामाखौ नायाखिसै दा बियो गाव भटनि सिगां जोंनि गामियाव बा नारेंगुरियाव अनसुंथाइ होगोन होननानै गाव बुंनायलाय माने सानसेयाव ट्रेक्टर गंनै फुल टेंकि जेबो नाङा रायजोआनो खोनानै ला बे हिसाबै जोंनो रबि नार्जारियानो जोंनो गंनै ट्रेक्टर सानसेयाव ओमफ्राय साननैजों मावनाय जाबाय मैया सानसे आरो दिनै सानसे बेखिनियानो आरो बेनिफ्राय नैबे सनापुर प्राइमारि ब्रह्म धर्म मन्दिरखौबो बिथाङानो माने टाइल्सखौ होनो होननानै बुंनानै लानाय नै दाख्लै होफैबाय दा बर्थमान मावगासिनो दं आरो सोलिगासिनो दं बे खामानिया। दायो बिथाङा जा बिसायख'थिनि सिगांनो बिथाङा बेफोर खामानिखौ मावदों इयुनावहाय बेफोरबायदि खामानिखौ मावबावगोन होननानै नोंथांमोना बेसेबां बेखौथ' जोंहा आसा दङ मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोंनिफ्राय भटखौ बिबाय जेला आरो दा सिगां भटनि सिगांनो देरहानाय जेननायाथ' गावनिसो बाथ्रा जोंथ' होखागोनानो बेनो जेथिया जोंखौ अनबाय जेब्ला जों बेनो भटखौ होखागोन खिन्थु गुबुन गामिया होयो होआ जों बेखौ मिथिया दा बरंस' जोंनि गामिया बेयावनो होजोबगोन होननानै माने खोथा होनायबो दंखायो आरो बे खोथाबो होलांखादों जोंनो मन्दिराव टाइल्स होगोन होननानै बेखौथ' जोंहा आसा दं आरो। बिथाङा बेफोर निर्बासननि बा बिसायख'थिनि सिगांबो माबाफोर मावखांबायमोन नामा? मावनायाथ' दा बर्थमान सिगांद्राय मावाखै नै दा सोलिफुबाय थानाय जेनेबा बिसायख'थिनि थाखाय देरहागोननि आसायाव दा मावदों आरो बर्थमान दा सोलिगासिनो दं। रायजो राजाफोरखौ नोंथाङा रायजोनि जानानै आरो गुबुन गामिनि रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानगोन बे वार्डनि सायाव? दा मानसिखौ नायनानैथ' जोङो दिनै बिथांखौ मा होनो समाजारिनि बिथिङावबो माने फावथिनायावबो आखा फाखा बिथांखौ बयबो मिथिगौ आरो मानसियाथ' अन्यान्यफोरबायदि सिगाङाव पलिटिकेल गेलेनानैबो फाल्थु खामानि मावाखै दा माने जों नुहुरदों माने मोजाङानो आरो देरहाहोनायाबो गाहाम होननानै आं सानो आरो बिनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरखौबो खावलायदों जाहाथे बिथांनोनो भटखौ होनानै देरहासार जाहोयो। बिथांनि बिसिनि जि जोंहा भट जागोन बिथांनि बिसिनि सावगारिया मा आरो जा बिथां रबि नार्जारिनि बिसिनि सावगारियानो जाहैबाय टिभि आरो दा टिभियाव
जों जेरै नायनानै गुबुन गुबुन हारिनि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बायदि बायदि निउस लाइभफोरखौ जों नुनो मोनो थिग बेबायदिनो गावनि दा सोलिफुबाय थानाय भावथिना बा मा होनो नायजाब बा थुनफावथाय बेखौ माने टिभिखौनो नायनानै नुयोबा मबाइलावनो नुयो हिसाबै बिथाङा माने गावनि सायख'नाय बायदि माने टिभिखौनो लादों होननानै जों सानो आरो। दा नैबे फन्द्रखान गामिनि प्राइमारि मन्दिराव बे बिथाङा दिनैनि दिनाव इलेक्सननि समाव माने नङाब्लाबो बे इलेक्सननि सिगांनि समावनो बिथाङा बे फन्द्रखान गामिनि बे मोनसे मन्दिरावहाय गावनि गोसोजों माने मावनानै मोननाय गावनि जि बेक्ति धनजोंनो बिथाङा एसेबां माने रोजा रोजा रांनि बेवहाय टाइल्सखौ दान होदों। दा बेखौ नुनानै बा बेखौ जोङो मावनायखौ नुयोब्ला हमदांनो हायो जे बिथाङा दिनै एसेबां दान होदोंब्ला अब्ला बिथाङा बिजाथि सिखारनानै बिथांनि हिन्जावा बिजाथि सिखारनानै वार्ड मेम्बार एबा प्रेसिडेन्टखौ मोनमारोब्ला बिथाङा बेसेबां आरो बिनिफ्राय साबसिन दान होबावगोन बेखिनिखौ जोङो माने ओरैनो साकार हिसाबै नुहुरखायो। आरो बिथाङा ओरैबायदि गोसो माने फ्रि मानसि बिथाङा दिनै बेल' नङा बिनि अनगायै गुबुन गुबुन गामियाव जोंनि वार्डनि सिङाव गोबां दान होनो होननानै खोथाबो होदों इतिमध्य माने दासान्दि दिनैनि दिनाव आरो जोंनि रायजो राजानि बे नारेंगुरिनि लामाखौबो बिथाङा गंनै ट्रेक्टर हरनानै साननैनि हाबाफारि माने साननैनि थाखाय हरनानै बिथाङा दा लामाबो बानायगासिनो दङ। आरो बेबायदिनो गोबां मावलांगोनखौ जों नुहुरनानै बिथांनि सायाव जोङो माने 100% फोथायनाय दङ। बेनिखायनो जोङो जोंनि आफादनि माने नैबे बिजेपि कर्मिनि जानानै माने जोङो बिथांखौ सापर्ट दङ आरो बिथांनि बे भट दारायनायाव टिभिनि सावगारियाव होनो थिननायलाय जोङो बिथांनाव होगोन होननानैनो जोङो सानदों। आरो रायजो राजाफ्राबो दिनैसिमाव माने होगोन आसायैनो होगोन मिजिङैनो माने दंगासिनो दङ। बिनिखायनो जोङो नैबे दा प्राइमारि मन्दिराव टाइल्स होनायखौ मोननानै जोङो जोबोद गोजोनदों। आरो उनफ्रावबो बिथाङा माने होबावगोन आरो होनो हाबावगोन होननानै जोङो इसोरनिसिमबो आर'ज गाबनानै दिनैनि बे माने बिबुंथिखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।